बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। आसाम पुलिसाव साख्रि मोनखानाय माखासे बिजाथिफोरा सीआईडीनि खबआव। नंखाय फोरमानलाइसि होनानै आनजाद होनायनि दायाव माखासे बिजाथिफोरा खैफोदाव। बेनिनो माखासे बिजाथिफोरखौ खाबायबो। आसाम पुलिसनि एबि आनजादाव नंखाय फोरमानलाइसि होनानै आनजाद होनायनि दायाव 8 सुबुंफोरा हमजाबाय। गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों सीआईडीआ बे बिजाथिफोरखौ खाबाय आरो माखासे बिजाथिफोराबो सीआईडीजों हमजाबावनो हागौ। आसाम पुलिसनि आनजादाव नंखाय कम्पिउटारनि फोरमानलाइसि होदोंमोन माखासे बिजाथिफोरा। बे बिजाथिफोरा दिनैनि समाव सीआईडीनि गोख्रों नायबिजिरनायाव सीआईडीनि खबआव गोग्लैनांबाय। बेबादिनो आरोबाव माखासे बिजाथिफोराबो नंखाय फोरमानलाइसि होनायनि दायावनो हमजाबावनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो। मख'जाथावदि बे बिजाथिफोरा गनायथि बिलाइ मोनखांनानै आसाम पुलिसनि ट्रेनिं लागासिनो दंमोन, नाथाय ससेयावनो सीआईडीनि खबआवसो थानांबाय। आसाम पुलिसाव साख्रि मोनखानाय माखासे बिजाथिफोरा सीआईडीनि खबआव। नंखाय फोरमानलाइसि होनानै आनजाद होनायनि दायाव माखासे बिजाथिफोरा खैफोदाव। बेनिनो माखासे बिजाथिफोरखौ खाबायबो। आसाम पुलिसनि एबि आनजादाव नंखाय फोरमानलाइसि होनानै आनजाद होनायनि दायाव 8 सुबुंफोरा हमजाबाय। गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों सीआईडीआ बे बिजाथिफोरखौ खाबाय आरो माखासे बिजाथिफोराबो सीआईडीजों हमजाबावनो हागौ। आसाम पुलिसनि आनजादाव नंखाय कम्पिउटारनि फोरमानलाइसि होदोंमोन माखासे बिजाथिफोरा। बे बिजाथिफोरा दिनैनि समाव सीआईडीनि गोख्रों नायबिजिरनायाव सीआईडीनि खबआव गोग्लैनांबाय। बेबादिनो आरोबाव माखासे बिजाथिफोराबो नंखाय फोरमानलाइसि होनायनि दायावनो हमजाबावनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो। मख'जाथावदि बे बिजाथिफोरा गनायथि बिलाइ मोनखांनानै आसाम पुलिसनि ट्रेनिं लागासिनो दंमोन, नाथाय ससेयावनो सीआईडीनि खबआवसो थानांबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।